खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 आगस्ट, मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माखौबा लानानै गोसोआव दुखु मोनखांनो हागौ, देहाखौ लोरबां मोनगोन। वृष राशि, फालांगियारि बिथिङाव मोजां सान, धोन आरजिनो हागोन। मिथुन राशि, मोजां हाबानि थाखाय बान्था मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। कर्कट राशि, हरखाबै गाज्रि रादाब खोनानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनगोन। सिंह राशि, आंगोजों नागारलायनो हागौ, दुखुजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि, गोसोआव माबा मोनसे लुबैनाय सोमजिनो हागौ, असान्थि मोनगोन। तुला राशि, नखरारि जिउआव सान्थि फैगोन, रंजा खुसि सान बारहोनो हागोन। वृश्चिक राशि, गाज्रि हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। धनु राशि, माबा खोथाखौ लानानै दान्थे बिदान्थे सोमजिनो हागौ, सांग्राङै थानांगोन। मकर राशि, जेखि हाबा मावा उथ्रिसार जानो हागोन, मोजां सान। कुम्भ राशि, जानाय लोंनायाव गाज्रि बेसाद मोनजाफ्लांनो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। आरो मीन राशि, अन्थोब महरै सोरनिफ्रायबा मुवा बेसाद मोननो हागौ, गोसोखौ मोजां मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।